सोलोंथाइ आरो साख्रि जिउआव बे मोननै सोदोबजों बयबो सुबुंफ्रा नारा-नाथा जुजियो। नंगौ, नैबे भिडिअनि नुथायानो बिदिन्थि। बियो जाबाय सासे रांखान्थि आयदायाव MA खालामनाय देहायारि नोरजिया लाइमोन। थोंनै आथिंनि गोख्रोंथिया गैयाब्लाबो नाथाय आखायाव सेन्देल गाननानै मानबाय आनजाद मिरुआव हाबदों आरो आनजाद होदों। दुखुनांथावदि बिथाङा देहायारि नोरजियाब्लाबो बिटिआर सरकारनि सिभिल सार्भिसनि खाबुखौ लानो मानबाय आनजाद होनायखौ नुनो मोन्दों। गसाइगावनि देहायारि नोरजिया लाइमोना बुंदों, आनजादाव उथ्रिसारगोनखौ बुंनो हायाब्लाबो नाथाय बिटिआर सरकारनि लानाय बड'लेण्ड इउएन ब्रह्म सुपार 50 मिशनआ जोबोरै मोजां। बबेखानि बे मिशनआ गोरिब फरायसाफोरनि थाखाय जोबोरै खाबु गोनां। फारसेथिं बे खाबुखौ सरकारा फरायसाफोरनो होदोंब्लाबो नाथाय बेनि क्रेडिटखौ बिटिआर सरकारनोनो होनांगोन होननानै बिथाङा बुंबावदों। एग्जामটো হ'লে আৰু ইমান ভাল হোৱা নাই মোৰটো। আশাটো 50-50 হ'ব পাৰে নহ'ব পাৰে। মই মাষ্টাৰ অফ ইকনমিক্স বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা কৰিলোঁ। যোৱা বছৰতে শেষ হ'ল। হয় হয়, শেষ হৈছে কৰ্চটো। কি ক'ব বিটিআৰ চৰকাৰে এনেকুৱা সুপাৰ 50 মিছনেদি অপৰচুনিটি দি দিছে? এইটো এটা মই ভাল এটা ইনিচিয়েটিভ, গভৰ্ণমেণ্টৰ এটা ভাল ইনিচিয়েটিভ হয় আৰু এই গভৰ্ণমেণ্টৰ যিটো এই তৎপৰতাই এইটোৱে বহুতৰ মেধাৱী ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক এটা সুন্দৰ এটা সুযোগ দিছে আৰু ইয়াত থকা যিবিলাক দুখীয়া ল'ৰা ছোৱালী আছিল, যিবিলাক টকা পইচাৰ অভাৱত পঢ়িব নোৱাৰিছিল, সিহঁতে এটা ভাল সুন্দৰ এটা সুযোগ পাইছে। সিহঁতে নিজৰ জীৱনত নিজৰ সফলতাৰ দিশে আগবাঢ়ি যাবলৈ সিহঁতে এটা ভাল সুযোগ পাইছে আৰু এই ভাল সুযোগটো কেৱল এই চৰকাৰে সৃষ্টি কৰাৰ কাৰণে আমি ক্ৰেডিটটো তেখেতকে দিব লাগিব আৰু সিহঁতকে এই বৰ্তমানৰ চৰকাৰৰ এইটো এটা ভাল কাম বুলি আমি কওঁ। হয়, কৰি আছোঁ। মই বিশেষকৈ চিভিল ছাৰ্ভিচৰ কাৰণে ইমানটো কিবা নাই, তথাপি কিবা চিভিল ছাৰ্ভিচৰ যিবিলাক RBI আছে কিবা আছে সেইবিলাক বেংকৰ কাৰণে, বেংক এক্সামৰ কাৰণে বেছিকৈ কিবা কৰোঁ। मोनसे गोजोनथाव खौरां। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।